खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मैयाहाय आं दाखालिफोर बुंदोंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ आङो लाबोगोन होननानै तो मैया मोननै लाबोनाय जादों पंकज इस्लारि सारनि मोनसे लाबोदों आरो पंकज इस्लारि सारनाव आं मालाबा थांबावगोन सोंहैबावगोन कयेकटा बाथ्राखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा नम्बर 6 सिडुएलनि बाथ्रा तो लोगोसे ओरैहाय दावराव देख्रेब सारनिबो मैया माखासे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा ओमफ्राय बेफोर बाथ्राखौबो गोबां गोलावै फोरमायहरदों आं जोबथारनायाव एसे होनानै होबावगोन पंकज इस्लारि सारनि माखासे बाथ्रा ससेब्लाबो गुसुं गुसुङैब्लाबो बिथांमोननि बाथ्राखौ एसे होबावगोन आं तो बाथ्राया जाहैबाय मा ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जायगा जायगा 1947 बेफोरबायदि मायथाइयाव दानाय आरो बहाबा 1957 बेफोरबायदियाव दानाय जायगा जायगा सोदै खनसेयावनो दाजोबदों बे नङा तो बाथ्राया जाहैबाय मा गोविंद सारा जिहेतु दाखालि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बै समाव दानायनि सिगां जायफ्रा दङ बिसोरनि नामाव हाया एलटमेन्ट जागोन बा लेखाबो मोनगोन बेफोरबायदि बाथ्रा जेन्ट्रिनि सिगां थानाय 2003नि बिटिसि एकर्ड जानायनि सिगां जायफ्रा थानाय बिसोरनि हाया एलटमेन्ट बा मियादि पट्टा जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ दाखालि बिथां डेपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथाङानो सावरायनायमोन बा बुंनायमोन मिडिया पर्टेलफोरावहाय तो बाथ्राया जाहैबाय मा दा 19 दाखालि अदालगुरियावहाय मोनसे एलटमेन्ट होनायनि लेखा जों खौरां बिजिंफोरावहाय बा बहाबा जों बेफोरबायदिखौ जों नुनायखौ मोनदों तो बेफोरो जानानैबो थांबाय आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनिया बिराद 1000 बिगा गुबुन हारिफ्रा दखल खालामनानै दङ दा गुबुन जायगायाव दा ओरैहाय अदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो दङ चिराङाव दं बाक्सायाव दं क'क्राझाराव बेफोरबायदियाव दङ दिनैहाय फैयै मा जोंबो एकर्डबो जानानैबो थांबाय एकर्ड जानानै थांनायनि उनावबो दिनै मानो एभेक्सन खालामाखै बा मानो होखाराखै जिहेतु जोंनि नैबे दा खुंथायाव थानायफोर बिथांमोनाथ' बे लेन्डनि थाखायनो बे हानि थाखायनो जिउ थै गोबांनो नङा होमबा गोबां जिउ दान होदोंमोन आरो थै गारदों बेल' नङा नैबे दानि खुंथायाव थाग्राफोरल' नङा बै आवगोलनि खुंथायाव थाग्राफोराबो दिनै बिथांमोनाबो एभेक्सन खालामनांगौमोन नाथाय मानो खालामाखै बेबो गिदिर सोंलु जों बर' रायजो राजानाव आरो दानि खुंथायाव थाग्राफोराबो आवगोलनिया खालामासै दानिया 2-4 बोसोर जालांबाय मानो खालामनो हायाखै आं गोजाननि बाथ्राखौ बुंनो थाङा आं उदालगुरिनो बा बहाबा जायगानि बाथ्राखौ आं बुंनो थांला दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवनो मजाबारिनि दिनैहाय मोनसे हियारिं दंबावो बा हियारिं माने जायफोर मजाबारिनि बर' रायजो राजाफोर बिथांमोना आवगोलनिफ्रायनो हाया मियादिखा बिथांमोननिया बर'फोरनिया मियादिब्ला बिथांमोना दिनैसिमबो खाजोना होयो आरो जाय हायाव खाजोना होबाय थायो बिसोरो दिनै मजाबारिनि मानसिफ्रा बै हायावहाय दिनै न' लुना थानो मोनाखै खारन दैजों खुरखा जानानै बिथांमोना गुबुन साइडआव थाहैनो गोनां जाबाय बै जाय हाखौ मजाबारिनि बर'फ्रा जाय हाखौ खाजोना होयो बै हायाव दा बांगालफोरासो दिनैनि दिनाव मा दङ मुस्लिमफोरसो दङ होनबा दिनैहाय जोंनि बा दा नैबे हानि बिगोमा जाय हानि मियादि होनो हाग्रा बिथां रन्जित बसुमतारी सारा मानो दिनैहाय नैबे मुस्लिमफोरखौ होखारनो हायाखै दा जाय बर'फोर दं बेफोरखौ मानो दोनहैनो हायाखै जाय मुस्लिमफोर दङ बिसोरखौ होस्रांनानै जिहेतु बर'फोरनिनो हा खाथार दिनै रायजो राजाया मियादि पट्टा खाजोना होयो दिनै बेखौ मानो होखारनो हायाखै मा दं बिनि सिङाव दिनै गुबुनखौ दिनैहाय रन्जित बसुमतारी सारा बिथांमोना दिनैहाय होखारहैनो हादोंबा बा गुबुन मियादि पट्टा नङि बा ओरैहाय फरेस्टनि मानसिफोरखौ होनो हादोंबा फरेस्टनि होनायाव आंहा बुंनांगौ गैया एग्जाम्पलावसो होनदों दै बे बाथ्राखौ एग्जाम्पलावसो होनदों दिनैहाय
फरेस्टनिखौ जुदि होखारनो हादोंबा दिनै नैबे जोंनि मजाबारिनि मियादि पाट्टा गोनांखा जाय बर'फोरा दिनै मियादि हा गोनांखा खाजोना दिनैसिमबो होबावो बिनि भिडिअखौ आं दाहाय लिरो इसेब्लाबो होगोन मजाबारिनि रायजो राजानि बाथ्रा बुंनायखौ दा दिनै बिखौ मानो होखारनो हायाखै मा खारन दं मा ओंथि दं दिनै गुबुन स्टेटआव बा गुबुन जायगायाव जायखौ बुङो वेस्ट बेंगल ना बावहायबो दिनैहाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव मोनसे न' सिफायनायखौ जों नुनो मोन्दों दिनै गुबुन हारिया दिनै न' लुनानै थाहैदोंमोन बा एसे दखल खालामहैजेनदोंमोन थ' बेखौनो दिनैहाय सिफायनानै हैदों होनबा दिनै बेसेबां स्ट्रं जोंनि बे बिटिसिआव मानो एफाराब स्ट्रं जानो हाया दा दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला गुबुनफोरा ओरैबायदि देहायाव नांगोन दा माने मा होननानै बुंगोन बिराद एसे लाजिथावथाव जियानो जाया मानो थ' दिनैहाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआ गोबां समावनो प्रिथिबि नारायण मेच देबाबो गोलाव बाथ्रा बुंदोंमोन दै जेब्ला बियो इलेक्सन गेलेयाखै आजि 7-8 मासनि सिगां गोलाव बाथ्रा बुंदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा जायफ्रा नन ट्राइबेलफोर बिथांमोना दिनै ट्राइबेलनि हायावहाय दङ होननानै बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै नन एसटियासो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ गोबां गोलावै दिनै नन ट्राइबेलफ्रासो हा अकुपाय खालामनानै बा दखल खालामनानै दङ बेफोरखौ मानो दखल होस्रांनो हायाखै बा मानो एभेक्सन खालामनो हायाखै जों सानसे समाव प्रिथिबि नारायण मेच देबा खौरां बिजोङाव ना बेफोरबायदियाव बाथ्राखौ जों बुंनायखौ नुदोंमोन थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आङो बिथां नैबे सार दावराव देख्रेबनि आरो नैबे पंकज इस्लारि सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों एसे खोनासंनानै लाबावनि ससे बारा गोलाव नङा जायहा एसे खोनासंथाव बेखौ आं एसे होना होगोन साननैसोनि उनाव आरोबाव भिडिअ लाबोबावगोन बिनि सायावनो आरो हानायमानि दिनै मजाबारिनि माखासे भिडिअ बा दिनैहाय कयेकथा रायजो राजानि मतामत मजाबारिनि बिनि भिडिअखौबो एसे लानो सानदों थ' बिदिब्ला जों दावराव देख्रेब सारनि माखासे बाथ्रा ससे 2 मिनिटसोब्लाबो जों नायलांनानै लानि माने हा रानदों गोबां माने हा गैयिफोरनो हा रानदों होनना बुंदों दा बिनि अर्डारा जोंनाव दङ बे गासै बिथांमोनहा 342 बेनिफिसियार्सनो हा रानदों आरो अलरेडि 135 नाम्बार्स फेमिलिफोरनो थाबसो रानना होबाय बे जोंनाव रेकर्डआ दा दं दा आउट अफ 342 बेनिफिसियारिस दा बेनि गेजेराव गोबां मानसि दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानायनि अधिकार गैया जायफ्रा मोन्थाय गैया जायफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौसो दा दिनै बेबायदि मानसिखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै हा होदों दा नैबे माजबाद जारगि रेभिनिउ सार्केलनि आन्दाराव जारगि हा रानदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोलैनाय हाखौनो रानदों आरो बे माजबाद जारगि रेभिनिउ सार्केल बियो माबायाव गोलैयो बियो खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो आरो खालायगाव ट्राइबेल बेल्टखौ दादों 12 जुलाइ 1948 दादों बे 12 जुलाइ 1948 दानाय बे खालायगावनि ट्राइबेल बेल्टआ हाया गासै 11,19,409 बिघा दा बे 11,19,409 बिघा बे हाखौ लानानै ट्राइबेल बेल्ट बानायनाय आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ 1948 आव जादों 12 जुलाइआव दा बे माजबाद जायनाखि रेभिनिउ सार्केल बे माजबाद रेभिनिउ सार्केलाव बे जायनाखि 1947 ट्राइबेल बेल्टखौ दानाय बे समनि सानसे उननिफ्रायनो अखानायै उननिफ्रायनो खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि खुनु नन ट्राइबेलफ्रा बे जायगायाव हा मोना आरो सोरबा जुदि बायदोंब्ला सोरबा लादोंब्ला बिसोरनि हाखौ लायबिल टु केन्सेल होननाय बुंदों बेखौ केन्सेल खालामनांगौ बे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे माने माबानि चेप्टार 10 नि जायनाखि आयेन चेप्टार 10 नि जे आयेन बे चेप्टार 10 नि आयेनाव रोखा रोखा लिरदों बे 164 बी सेक्सनाव बुंदों जे जायफ्रा हा फानदों जायफ्रा बायदों बिसोरखौ माने 6 मास जेल जाहोनांगौ बे आयेनावनो बे दङ आरो बिसोरनो फाइन होनांगौ ओरैनो बुंदों थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय
तो बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।